Hello everyone, good morning. बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लाइक शेयार आरो कमेन्टबो खालामहरदो लोगोफोर। आंथ' बेबायदिनो डेलि ब्लग लाबोबाय थाखायो। अब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। आं दिनै भेरि सेड, ओरैबायदि टेनसन फुंनिफ्रायनो। मानसिनि जिउआव माब्ला मा फैयो, माब्ला बारहुंखा फैयो बेखौ रावबो मिथिया आरोना। दुखु टेनसन होनब्ला अनेक रोखोमनि जायो लोगोफोर। सोरजोंबा नंखाय खोथा बाथ्रा बा दायाव फान्दाय जानानै रायजानाय बा बुंजानाय बेबो मोनसे टेनसन। नङा गारा मालायजों बेबायदि फान्दाय जानानै बुंजायोब्ला टेनसन जायो। मानो बेबायदि? ओमफ्राय बेबो मोनसे टेनसन। ओमफ्राय दिनैनि आंनि टेनसना जाहैबाय लोगोफोर, जेब्ला आङो मोनायाव फिसाजोखौ फुथुनो नागिरदोंमोन अब्ला आङो फिसाजोनि खोमायाव आङो माने सना नुवाखै आरोना। बिराद टेनसन, मोनायावनो जि नागिरबाय थेवबो मोनासै आरोना। आरो बायदि बायदि टेनसन आरो फिसाजोनि बेबायदि सना गोमानायखौ लानानै माने आङो निन थाङाखै आरोना। सिखारनायनिफ्रायनो लानानै माने बे टेनसनाव दङ आरोना। ओरै खामानि मावदों, ओरै टेनसन जादों, बहा गोमाखो बहा थाखो, ओरै नागिरदोंबो मावदोंबो, गथ'फोरखौ रेडिबो खालामदों आरोना। ओमफ्राय जाहोखां लोंहोखां गथ'फोरखौ देलायहोखांनानै आं सासेखौ हगार हरबाय स्कुलाव। ओमफ्राय आङो मामिखौ दोनलांबाय आरोना। दोनलांनाय फावैनो लामाफ्राव मोनबाय बायगोन खोमा साननानै जिहेथु मैया स्कुलाव थांदोंमोन नालाय नागिरलांबाय थादोंमोन आरोना। थेवबो आं मोनासै। ओमफ्राय आन्टि सानै दङ, स्कुलनि आन्टि। ओमफ्राय बिसोरनो खिथाबोबाय आरोना, आंना फिसाजोना ओरैबायदि मोनबाय बायोब्ला माने खोन्थाहर, एसे नायदो नायस्रोदो नोंसोरबो इदि होननानै आङो खोन्थाबोबाय आरोना। ओमफ्राय बिसोरबो बुंदों आन्टि मोना माने गोमानाय सनाफोरखौ मोनफिनोब्ला हरफिनखायो, जों मेनला जाबाय हरफिननाया बेबायदि होनदों आरो। ओमफ्राय आंबो होनबोबाय दा माने नायदो नोंसोरबो मोनबाय बायो खोमा, मोनबा मोनबाय मोनाबा गैया ना लोगोफोर। ओमफ्राय दाना आङो एकदम नागिरबोफिनबाय आरोना। लामा लामा नुबाय बायगोन खोमा, लामाफ्राव गबाय बायदों खोमा इदि होननानै। ओमफ्राय लामायावथ' नुबोखायासै। ओमफ्राय न'आव फैबाय। ओमफ्राय आङो बाजैनो खिथाबाय, बिदि नागिरबोदोंमोन मोनासै इदि होनानै आरोना। ओमफ्राय दा नायदो आरोना लोगोफोर। दा बे खोथाखौ आं द्रप दोनथ'नोसै। फाङा सिङा फैदों आरोना। फाङा सिङा फैदों माने थिं गोबाय गिजि दङ जोंहा, बेखौनो आङो स्र' फानहरस्रानोसै आरोना। लेथेर फेथेर दोनलाबाय थाला लोगोफोर। फाङा सिङा এইফালে আছে। ভাঙা টিন আছে। কেজি কিমান টিনটো? 7 এইফালে আছে। দেখো 12 টাকা বেশি না আরো ইয়ারপরা আরো নাই না ইয়ারপরা ইয়াতে কিমান কেজি হবে? আর ওই যে প্লাস্টিক সেট নাই, এইটো লাগে তে জুখিবি কিমান হ'ব। নাই একো নাই, খালি এই মাত্র আছে। শুনোनो नागिरा, अजनखौनो खालामनो नागिरा, आसखायनो लांनो नागिरो। सारि केजिल' जायाथ' बे। बेसे हब? 5 केजिफोरा आरो बेसे हबथ'? लोगोफोर आंहा नै मर्निं लक्ष्मी वेलकाम जालायबाय आरोना लोगोफोर। नायलाय लोगोफोर, जोंना सुल्तान फिथाइया ओरैबायदि टेस्टि ना, सिङाव पिंक कालार आरो जोलैया बिराद मोजां, बिराद थाइदों आरो फिथाइया। फाङा सिङाखौथ' सुवासै, आसखायनो हरबाय आरोना, अनुमान खालामनानै माने 5 केजिनि दाम होलांबाय। जेबो नंला, दा गथ'फोरनो मेथाइ जाहोनोसै नङा होमबा लोगोफोर। मेथाइ जानो थाखाय फैलायबाय आरोना खरसा। दा ओमफ्राय नोंथांमोनजों सुरु खालामफिनसै आरोना बोरै आरो दंबावो नालाय।
ओमफ्राय नै लोगोफोर थाङै थुङै सनाया नैबेयावसो दख'नायाव हायथानानै दंखोमायोमोन आरोना मैया मोनायाव माने बिराद गेलेदोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय बेयावनो एब्रे एब्रेयाव माने हायथानानै दङमोन आरोखि सनाया ओमफ्राय माने आङो नागिरबोनानै न'आव हाबफैनाय लोगो लोगो बे दख'नाखौ आङो ओरै थिखोदोंमोन आरोना ओमफ्राय बेयाव गोग्लैदों आरो ओमफ्राय आं गोग्लैनायखौबो नुवाखैमोन माने जोंना बाजैया नुनानै होबाय आरो मा जोंथि बे नंगौना नङा होननानै ओमफ्रायो हायाव नुबाय आरोना बेवहाय लोगोफोर मोनफिनबाय सनाखौ लोगोफोर दा सनाखौथ' मोनफिनबाय हेप्पि जाफिनबाय लोगोफोर ओमफ्राय मोनफिनाबा बोरैबा मोजां मोननाय नङामोन आरोना गोसोखौ सुखुवा सुखुवा मोनबाय थागौमोन गोसोखांफ्लांबाय थागौमोन मानो होनब्ला बे सनाखौ थांनाय बोसोर फिसाजोनि बार्थडेआव होनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय दाथ' मोनफिनबाय मोजां जाबाय लोगोफोर दा आरो आं नोंथांमोननो माबा खिथाबावनो आरोना माबा माने आंनि फुल आरो नै बेलाय लोगोफोर आंना फुला नै बेलाय सामब्राम फुल होनो बेखौ सामब्राम फुल नायदो लोगोफोर पिंक कालारनि जि मोजां बारफुखादों ओमफ्राय नैबे टाब गिदिरावबो बे मोनसे कालारानो आरोना लोगोफोर एखे कालारनि बियो बिराद मोजां समायो बारनाय समाव नायदो नै नैबे खनायाव बेबायदि आरोना एसे दंमोन बेनो आरामसे अन्थावथाव बारनानै दंबावो नै थांनो गोरलै आरो बियो फुला ओमफ्राय लोगोफोर नैबेखौ हाग्रा साननो नाङा दे नोंसोरो साननो हागौ बबेबा ब्लगाव नुनायाव हाग्रा खिन्थु हाग्रा नङा नैबे उसुमैसो लोगोफोर एकदम अरिजिनेल उसुमैसो मैगंखायसो माने बेखौ दोननाय जादों आरोना जोंहा बेखौ दाउ रोसि बा ना रोसि बेबायदियाव होनानै जायो आरोना बायस्लायस्लाय होननानै लकेल मैगं बेयावनो दोनदों आरोना खायै खायै मोनजायोब्ला मानोथो फुनानै गारनो नङा होनबा लोगोफोर बेखायनो दोनबाय आरोना बेयो गासिबो मैगंसो आरो हाग्रा साननो नाङा आरो नै ओरै फारसेबाव लोगोफोर सिगाङावथ' आङो बेखौ काटिं खालामखांजोबखाबायमोन ओमफ्राय दा बिराद बिबार लाबोबाय आरोना बियो सेकेन्ड टाइम आरो काटिं खालामनाया आंना लेट जादों थेवबो दा मोजाङै फैफिनबाय आरोना रोदोमफिनबाय गोथां गोथांनै बिराद बिबार लाबोदों लोगोफोर ओमफ्राय दा बारसे बारनै बारजेनबाय नै बेलाय बेयावथ' बहुद बिबार लादों नै लोगोफोर गोजौनि लाइनावबो आरोना गोजौनि लाइनाबो बेबायदि जाबोजोब्बाय नै बिबार लाबोबायानो नैबे सिगांनि फुराना आरोना आं बेखौ काटिं खालामाखै बारगासिनो दङ आरो सिबाया नै बेफोरो जायब्रुं जानानै दं आरोना आं बेखौ काटिं खालामाखै ओमफ्राय नै मालाय बाजेना गाइखेरा सफैबाय नायलाय लोगोफोर मा एसे समायना बियो वाव सामब्राम फुल जि मोजांखा वाव ओमफ्राय नैबे मख'ना फुलखौ आं काटिं खालामनानै होदोंमोन बेबो बारफिनलायबाय आरोना नैबे फांसेयाबो जि मोजां बारनानै दङ लोगोफोर नै काटिं खालामनानै होबा गाहायावनो थुबजा थुबजा बिबार मोजां मोनो आरोना गोलावबा लिलि लाला जायो लोगोफोर गेट फुलावबा बिराद मोजां बियो ओमफ्राय दरखंफ्राव गायनोब्ला बेबायदि काटिं खालामनानै होनायानो बेस्ट आरोना गाहायावनो बिबार नुयो लोगोफोर दा आं नोंथांमोनजों जेसे हायो शेयार खालामबायानोसै दिनैनि दिनाव मा मा जाखो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय सनाखौबो मोनफिनबाय आंनि दुखुआबो दुर जाबाय बेबायदिनो आरोना टेनसना जोबनो थाङा बायदि बायदि रोखोम टेनसन जानानै फैयो नाथाय बेफोरखौ गोसोआव लानो नाङा आरोना लोगोफोर सना गोमानाया नैबेमोन आरोना मालाय बिफाया गावनि जोनोम सानाव बे सनाखौ होदोंमोन आरोना फिसाजोनो गिफ्ट हिसाबै लोगोफोर नायदो नै दा बिमानि आखायाव सफैफिनबाय आरोना भगबाननि सायाव गासिबखौबो हगारजोबखानायमोन आरोना भगबाना जि खालामो खालामथोंसै भगबाना अनोब्ला मोनफिनगोन भगबाना अनाब्ला आङो मोनफिनला बेखौ आङो साननानै लाखाबायमोन आरोना गासिबो माने साननायफोरखौनो आङो भगबाननि सायाव हगारजोबखानाय ओमफ्राय दा थाङै थुङै आंखौ भगबाना निस्सय थारैनो अनफिनबाय लोगोफोर गोमानाय सनाखौबो मोनफिनबाय गाव मोजांबानो बयनिबो थाखाय मोजां नङा होमबा लोगोफोर ओंखायनो हेल्प खालामनांगौ लोगोफोर सानसे नोंखौबो सासे नङा सासे माने मानसिजों हेल्प खालामजाफिनगोन बेबायदिनो आरो दिनै आंनि बिबाजैयानो आंनि थाखाय भगबान जानानै होलायबाय मोनफिनलायबाय आरोना लोगोफोर निस्सय भगबाना दंमारो माने नोङो भगबानखौ दं
होननानै सानोब्ला नोंजों लोगोआव भगबाना थाखायो आरोना लोगोफोर। सानसेखालि आंबो सासे आब'नि सना गोमानायाव माने हेल्प खालामदोंमोन, आंनो मोननानै होफिनदोंमोन। थिग बेबायदिनो आरोना आंनि मोजां खामानि मावनायखौ दिनै आङो मोनफिनबाय आरोना, फिथाइखौ थायनायखौ मोनफिनबाय। अब्ला दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ' नेनानै थाफिनदोलाय लोगोफोर। बाय बाय।